अदालगुरियाव PMAYG बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनो गोदै जाग्रा मिथाइ रानदों। दिनै हादर नाङैनो गोरिब थाखोनि मोजां गंसे थाग्रा खुलि गैजायै मुलाम्फागिरिफोरनि मुङाव गोदानै लुफुंजानाय PMAYG न'खौ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बेखेवनाय न' गोदानाव हाबनाय हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै अदालगुरि जिल्लानि 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला BCDCआव BTSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै BCDCनि सिङाव थानाय साफ्रोमबो PMAYG मुलाम्फागिरिफोरनो गोदै जाग्रा मिथाइ राननानै होनायजों लोगोसे खौरां लाहैयो। गासै भारतआवनो प्रधानमन्त्रिया गासै बे आसामाव 6 लाखनिख्रुइ बांसिन न' बेखेवगोन आरो बेनिखायनो दिनैनि हाबाफारिखौ घर प्रवेश न'आव हाबनाय होननानै बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय भारतआव बावैसो प्रधानमन्त्रि आवास योजनानि जि न'मोन बेखौ कमप्लिट खालामनानै बेवहाय न' हाबनांगौ होननानै मोनसे हाबाफारि लादों आरो बे मथेनो न'आव हाबनायजों लोगोसे जायफ्रा न' मोन्दों बिथांमोननो मिथाइनि मुङाव मेथाइ रानथिंदों। दिनै बे हाबाफारि दिनै भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार खालामदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै जोंबो भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारनि इन्सट्राकसन मथे गासैबो BCDCआवनो जायफ्रा न' मोन्दों बे न' मोननायफोरनो मिथाइ राननायजों लोगोसे बिथांमोनखौ लोगो हमदों आरो जोंहा बरला BCDCआ गासै 536 न' कमप्लिट जाबाय आरो बे 536 न'नि साफ्रोमनोबो बेबायदि मिथाइ राननाय हाबाफारिखौ जों लादों। बेनि गेजेरजों प्रधानमन्त्रिया साफ्रोमनोबो न' होनायनि जि मोनसे बिथाङा थांखि लादोंमोन थांखिया जाफुंबाय। माखासे न' अबयसे दासिमबो कमप्लिट जायाखै बाखि दङ खिन्थु बांसिन न'आनो कमप्लिट जाबाय आरो दिनै कमप्लिट जानायखाय जेफोर कमप्लिट जाबाय बे न'खौ बिगोमाफोरनो समजायना होनाय बे दिनखौ लादों। दिनै बे हाबाफारियैनो जों मावफुंदों आरो जोंहा उदालगुरि जिल्लायाव प्राय 20,000सो न' जों उदालगुरि जिल्लाना उदालगुरि ब्लकनि बिथोराव जोंहा 22,000 न' मोन्दों। बिनि बिथोराव जोंहा प्राय 70% कमप्लिट जाबाय आरो बे 74% कमप्लिट जाबाय। 74% कमप्लिट जानायफोरखौ दिनै जाय जाया मोन्दों बिथांमोननो समजायना होनाय जाबाय। दिनै बिथांमोनखौ न'आव थानांगौ न'खौ लानांगौ होननानै प्रधानमन्त्रिनिफ्राय इन्सट्राकसन फैदों। बे इन्सट्राकसनखौ जों मिथाइ राननायजों लोगोसे बिथांमोनखौ खावलायदों। ओमफ्राय जों सिगां बाराव बेबायदि नुनो मोननाय जायाखैमोन। मानि इसारा बेफोरो? बियो जाबाय अन्तत भारत सरकारनिफ्राय साफ्रोमबो गोरिब न'खरफोरखौ न' होनायजों लोगोसे खबर लानायनिबो मोनसे खारन न' होदों बे न'खौ बनायना होदों दा कमप्लिट जादोंना जायाखै बिनि सिगांनि सरकारफ्रा खबर लायामोन आरो बहुत बेबायदि समाव बेनिखायनो गोबां समाव सिगांनि सरकारनि समफ्राव न'फ्रा कमप्लिट जायाखैमोन आरो रावबो खबर लानोबो फैयाखैमोन। बिदिनो जायफोरनि नामाव होदों खिन्थु बिथांमोना थानो सुबिदाखौनो मोनाखैमोन। खिन्थु एबार भारत सरकारा न'खौ होदों कमप्लिट जादोंना जायाखै बिनि खबर लानायजों लोगोसे कमप्लिट जायाखै मावनांगौ बे मोनसे मिथिनायनि इनफरमेसन मोननायनि मोनसे नोजोरजोंनो कमप्लिट जानायफोरनो समजायना होबाय आरो लोगोसे बिथांमोनखौ खबरबो लाबाय आरो सरकारनि गाहाम अनसायनाय खबर लानाय हिसाबै बिथांमोननो मिथाइबो होबाय आरो बेबायदि खालामबा अन्तत उनफ्राव सरकारि न'आ कमप्लिट जायालासिनो थानाय नङा खारन खबर लायो होननानै मिथिनानै जायफ्रा मावग्रा बिथांमोना कमप्लिट खालामगोन। बिथांमोनखौबो लुफुंनो थाखाय थोनगासिनो दं सरकारा तागिदा होगासिनो दं। बिथांमोना लुफुङाबाथ' खारग'नाय नङा आरो लुफुङाबा सरकारा आइनि बेबस्था मथे बिथांमोननि सायाव एक्सन लागोन। আগতেতো ঘৰকেইটা ভাল নাছিলে মানে এতিয়া প্ৰধানমন্ত্ৰী ধন্যবাদ দিছোঁ আৰু হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰকো ধন্যবাদ দিছোঁ আৰু লগতে গোবিন্দ ছাৰক ধন্যবাদ দিছোঁ আৰু লগতে চেয়াৰমেন বাইদেউক ধন্যবাদ দিছোঁ। আগতে এনেকুৱা নাছিলে ঘৰ মানে এতিয়া মই বহুত সুখী হৈছোঁ আৰু এনেকুৱা ঘৰ এটা বনাব যাওঁতে আমি দুখীয়া মানুহ আমি ক'ৰ পৰা পইচা পাম মানে যিটো পাইছোঁ মই বহুত খুচি হৈছোঁ আৰু চৰকাৰক মই ধন্যবাদ দিছোঁ।